डेपुटेसन लिनानै थांनाय दङ नरक आजुजात सरकारो नरकनि सुलगान दिनै स्टेट गभर्नमेन्ट जवाब मारिनाय अब बबहाय सामलायनो नरक गभर्नमेन्ट तंगुबै एडमिनिस्ट्रेसन पावार नरकनि याबो तंगुबै नखमनि कामनानो पखनारि माया मालिक मा अंकरमनि नखमा अंकरमनि लामा मा हिमनि अब बबहाय हामबाया प्रश्न सोंनानै बागै नाय ताबो बेफ्रा माथा जे जागाव एमएलए 13 जना दङ ओ जागाव निनि बीजेपी बाय जुट सरकार रंगा हाइपनो सारा त्रिपुरा राज्यव जे ताबो आईपीएफ टिंथुन बीजेपी थुन सीपीएम थुन कांग्रेस थुन जत पार्टी नो जुट नि बिसिं तुफानो जत पार्टी नो त्रिपुरा माथा ताम खाइतो बरक मनुष्य आबना नायो ताइ लिडार आबना मकल कासम बैतो शुधु त्रिपुरा राज्य सिमिया दिल्ली वंथुन जे कोनो स्टेट दंथुन दिल्ली गवर्नमेंट बाहानो त्रिपुरा माथा ताबो ताम खाइतो आमो खेल खाइतो हाइपनो दिन बबागरानि बिसिं तै जे सानजा दिल्ली जे एकर्डिं मानि 125th amendment जे मानि गोबां मा जे चिनि सुदर बसांग फुनुमानि आबो रिमानि बिसिं तिफानो जों चिनि संगठन कायसा मेसेज नामो जों चिनि त्रिपुरा राज्यनि हटे जों त्रिपुरा माथानो हटे त्रिपुरा माथा कोनो समयो सिरिं आं सुमाने नों क्लियारिं ना आं सुमाने अबसे सरकारो नरक आसुगाक दङ जे ब्लक हाबानक सरकारनि याफावो ओ ब्लक हाबानक नरकनि याफावो एडमिनिस्ट्रेशननि पावार नरकनि थानि तामनि बागै खेलाय मादा दं अबहायगे लामा हिमबो दंनि बिसिंतै नरक ब्लक हाबानक घेरानो नां तामदै कखनाया नरकनि सरकारनि सरकारि एमप्लय र आबोनो सानान थांगै दङ आ जे आमनि सोंमानि जे आपयनो फाइ दंमोन पर्सनल साइडिका नायदि आं तासिंगो सावो त्रिपुरा माथा पार्टी बाक्सा सावो जे सेपारेट स्टेट सानलिया ग्रेटर त्रिपुरा लैंड सानलिया कोन फान सानलिया हने आमन बिसिनो त्रिपुरा माथा बीजेपी बाय जुटनि बिसिं तिफानो त्रिपुरा माथानो बय मकल कासम बय पर्सनल खाइतंगो आमनि बागैनो ओ स्टेटनि हटे जुट तमफानो जों दिल्लीवा कायसा मेसेज होना मसंगो त्रिपुरा माथा ताक बहायना आंदोलन खाइतंगो सानफ्रोमबो आंदोलन आबोनो तंनाय जों जुटनि बिसिं तिफान सिरिं तंया सारा त्रिपुरा राज्य बुबा ग्राबा दागिमान बिसिं तिफानो ओ एकर्डिं टु विलेज इलेक्शन जों आपनानो थानाय सल्यूशन समाधान माने याखायबा प्रब्लेम सल्व माने मानथाय सते माननानै सरकाराव थांलायो पियाबा तुमुंनो माइनावै अबहायगिनो लुकुरक अगो माइकनि बसंरक बुसु खासिनाय अरवा आंदोलन अबसि ताबु पुला नांगौ माने सोंनो आबो सारा त्रिपुरा राज्यनि चिनि लुकुरावनो चिप्रासारावनो जों सानमो जोंगो नायदि जों बोबाग्रानो बिसास थायो बोबाग्रानो मानु बोबाग्रानि दागिमुं बानो दिनै सारा त्रिपुरा राज्यआव जों जे बोबाग्रा महाय खायदि गा महाय खाय दङ दिनै बोबाग्रानि बिसिंथिनो जों मानाय बोबाग्रानि लामायाव हिनाय आसना आं लुकुरावनो मेसेज ना मोसौ माने चिनि सुमाने कगनो नों क्लियर खायाफानो जों बुजि मानका अ कग बोबाग्रानो सोंनो बिहायजोबलाना बोबाग्रानो जोंनो सथिसो आइडियोलॉजी दङ ताम खाया बोबाग्रानि बिसिंथिनो जों सारा त्रिपुरा राज्यआव ताबो ब्लक डेपुटेसन दै दं हामबाय